Oh, thank you. माने गोजोननाय मोनदों दिनै सानाव नोंथांनि थाखाय जारिमिन जोंनि थाखायबो जारिमिन दा बे समाव माबायदि मोनदों दिनै जोबोद मोजां फिल खालामदों मानो होनबा एग्जामा जोबोद गोरामोनबो आरो बे गोलाव प्रसेसजों बारखांनानै दिनै आल्टिमेटलि मोनसे पस्टआव सेलेक्ट जादों थ' बिराद मोजां मोनदों आं दा बेखौ मोननो थाखाय स्टाडिखौ माबायदि खालामदों स्टाडिखौ आं गाव लाइक पार्सनेलिनो खालामदोंमोन जेबो कचिं बेबायदि स्पेसिफिक लायाखै स्टेन्डार्ड बुकफोरखौनो माबादोंमोन फरायदोंमोन लोगोसे जिथुनाखि हाई स्कुल लेभेलनि ससियेल साइन्सेस थायो माबा हिस्टरि मेइनलि बा जिअ'ग्राफि बेफोरखौनो फरायदोंमोन आरो बेजों काभार जाहैदोंमोन अलमस्ट खस्थ' खालामदों माने आइ आफा गैया नोंथांनि सिनायथिखौ गासैबो एसे आबुङै होलाय जोंहानि न'आव ओरैनो आदा आरो फंबाय जमा मिलायनानै साब्रै जायो ओमफ्राय आरो आब'जों साबा टटेल जायो आरोना ओमफ्राय दायो जोंहा न'आव आं आरो फंबायजों थायोमोन ओमफ्राय आब'आ 2 years ago हाबा जाखांबायमोन हरेन बर'मोन बाबानि नामा ओमफ्राय आइनि नामा उबारि बर'मोन नोंसोर गावनो संनानै जानानै औ गावनो संनानै जानांगौमोन खस्थ' खालामनानै गावनो रां खामायनानै ओं टिउसन खालामो बेखौ बाखि नोंथांनि जिखिनि माने बिदा दङ थ' बिसोर बहा थायो बिथांमोना माबायाव थायोमोन सासेया शिलंआव थायो सासे क'क्राझाराव बिसोरबो जोबोद मटिभेसन होबाय आवगायलांनो दा बे एपिएससिखौ आनजादखौ होनो थाखाय सोरनि थुलुंगा मोननानै बेखौ आं एक्सुवेलि क्रेडिट जुदि होयो अब्ला जेब्ला आं ग्रेजुवेसन खालामबाय थादोंमोन पलिटिकेल साइन्सआव अब्ला मोनसे ओरैनो टपिक मोनसे दंमोन बिउर'क्रेसि होननानै ओमफ्राय बेयावनो बिउर'क्रेट्सफोरनि रल बेखौ फरायनो मोन्दोंमोन ओमफ्राय जोबोद इन्टारेस्टेड जादोंमोन आरोना थ' बे लेखानिफ्रायनो आं सानगोनखि आंना बे जिथुनाखि बिगिनिं दङ बे स्टार्ट जादों बिजिङा मामोन नोंथांनि फरायनाया मिजिं मिडियामा आंना इंलिश मिडियाममोन माबायाव ग्रेजुवेसनाव हाई स्कुलाव एसामिसमोन बांसिनै बुङो दिनै जेनेबा बर' मिडियामनि सोलाय माने गुबुन मिडियामफोरा बांसिन हेल्प खालामो बे नंगौ नामा बिदि नङा मिडियामा मोनसे बेयाव बेरियार जायो नामा मिडियामा बेरियार जानो हाया मानो होनोबा आंबो एसामिस मिडियामाव फरायदोंमोन स्कुलाव बाट आं चेन्ज खालामहैदों बेखौ अल अफ ए साडेन हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेसन लेभेलाव आरो आं सानो पार्सनेल लेभेलाव जुदि ट्राइ खालामो बा एफर्ट खालामो अब्ला अबभियासलि मिडियाम क्यानट बी अ बेरियार खनबेसे माने एटेम्प खालामखो बे आंनि फार्स्ट एटेम्प आदसा बे जे बुङो मानसिफ्रा माने एटेम्प खालामनो थांनायाव जोंनि बर' बिजोंनि माखासे स्टुडेन्टफोर दङ जायफोरा माने दायो बिए एमए पास खालामना थादों दा बिथांमोना दाब होननानै बुङो नंगौ ना मोजां मोनदों गोजोननाय मोनबाय बिराद गोबावनिफ्राय खस्थ' खालाम माने नेयै थानानै दिनै माने आंना फंबाया साक्सेस जाबाय आरो जिहेतु नोंथाङा बेहाय बिमा बिफा गैयिनि बेखौ रुल खालामनानै जिहेतु जेरैबायदि मदद खालामदों बेयो दिनै जाफुंसारबाय नङा होमबा दा बै समाव दिनै जेसेबांखिनि खस्थ' खालामबाय दिनै जाफुंसारबाय दा बेहाय बिमा बिफा लोगोसे न'खरनि जायफोर दङ बिथांमोननि थाखाय माबायदि नागिरो नोंथाङा नैबे समाव गोबाङा बिदा थायो बिब' थायो माबा थायो खिन्थु बेबायदि नोंथाङा जेरैबायदि मदद खालामदों खिन्थु बेबायदिखौ जों नुनो मोना बिथांमोननि थाखाय मा होनो गिदिरथारथ' मदद होआखै ओमफ्राय बेनो आरोना फरायनांगौ टाइमाव फरायहोदों मा होनो स्कुल थांनांगौ समाव थांहोबाय अबे समाव फरायनांगौ अबे समाव फरायनाङा मा साबजेक्टखौ बोरै फरायो उन्दैनिफ्राय माने बेफोरखौ एसे गाइड खालामबोबाय आरोना आंबोथ' बारा रोंगौथि गैखाया नालाय मेट्रिकल'सो पास ओमफ्राय फरायनो मोनखादिया ओमफ्राय बिनिफ्रायनो माने आंनिफ्राय जेसेबां हायो बेखिनिखौ सहाय खालामबाय आरोना आं थाजासिमाव न'आवथ' नोंथांमोननि गैयैयाव बिथांमोना बिदा फंबाय सानैजों खस्थ' खालामो दायो आं हाबा जाहैनानै बोसोरनै बारबाय आरो ओमफ्राय बिदिनो मा होनो 10-15 दिनसोआव खनसे फैनानै न' बांफोर साफा खालामफैयो